खुलुमबाय। गिबि गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि नोंथां बयनिसिमबो रंजालि बैसागु फालिथाय फोरबोनि जा दिनै बे डिमापुर हालामाव बेनिफ्राय दा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेवहाय डिमापुर इन्टार स्टेट दा रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोरै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बे जारिमिनारि नोगोराव बे डिमापुरावबो बै द'थि दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिनो हानाया जोबोरै दिनै बर' माहारिनि थाखाय गोसोखांथावना आरो बे साबायखर बावथावना। मानो होनोब्ला दिनै गोजान गोजाननिफ्राय दिनै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय गोबां आलासिफोर बर'नि गौथुमारि आफादफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। बेनिखायनो उननि हाबाफारिफोराव आरो बेनिख्रुइ मोजांसिन खालामनो थाखाय बेवहाय गासैबो दिनै बर'नि माहारियारि आफादफोरा बाहागो लाफैयो आरो बेबायदियैनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै बे रंजालि बैसागु फोरबो खुंथायाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै बे रंजालि बैसागु फोरबोजों बर' माहारिया गोदो गोदायनिफ्रायनो नांथाबनानै फैयो आरो बेयो गावनो जाखांफैयो। मोनसे रंजानाय बोथोराव रंजाखांनो थाखाय बे बर'नि रंजालि बैसागु फोरबोआ बर' माहारिनि थाखाय दिनै मोनसे रंजानाय फोरबोजों बर' हारिखौ दाफुंनो हानाय बर' हारिनि सिनायथि आरो गुबुन जायगायाव बर' माहारि हिसाबै दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनै हारिमु फोथांना लाखिनायल' नङा, दिनै दाब दाब जायगायाव दिनै बर' माहारिनि सिनायथिखौ बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेजेरजों जों लाबोनो हादों। थिग बेबायदिनो दिनै डिमापुराव थानाय, डिमापुराव रायजो जानाय, बे नागालेण्ड ओनसोलाव रायजो जानाय दिनै बर' फिसाफोरा दै खौसे जानानै दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनो हादों आरो जोंनि आसामनिफ्राय फैनानै बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनो हादों। बेनि थाखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैनो दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो खुंनाय खुंथाय रायदाव आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो फैबाय थानाय बोसोरफोरावबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे हाबाफारियाव गोसो मोदोमै जोङो सापर्ट खालामगोन आरो जों बेवहाय बाहागो लाफैगोन होननानै फोसावदों।